जाम्बाया गावसो जाम्बाया गुबुना नङा। इउपिपिएलनि लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ जाम्बा मूर्ख नाथाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जाम्बा आरो मूर्ख नङा। जाम्बा आरो मूर्खआ गावसो। रायजो राजा माबायदि होननानै बुङोब्ला बे जन खारजिया मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों मोजां मोनजानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे बिटिसि एबा बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनो नागिरदों फोथायहोनो नागिरदों बेबायदि बुंनानै इउपिपिएलखौ डाउन खालामनो थाखाय बेबायदि बाथ्राखौ बुंदों। रावबो नोंसोरबायदिनि बाथ्राखौ नोंबायदिनि बाथ्राखौ रायजो राजाफोरा दानि जुगाव रावबो खोनासंग्रा गैला, रावबो लाग्रा गैला। बेफोरबायदि रावफोरखौ बयबो बुजिजोबो, बयबो साननो गोरों, बयबो बुजिनो गोरों, बयबो हमनो हानाय आथिखालाव गासिबो गोरों जाजोब्बाय। थ' बेबायदि सोरबा जाम्बा मूर्ख गोरों गैया आनइडुकेटेड बायदि बायदि बुंब्लानो नोंनि रावा रज'गोन, बियो माब्लाबाबो जानो हाया आरोना। थ' जाम्बा आरो मूर्खआ गावनो बेबायदि बुंनानै गावनि सिनायथिखौ बियो गावनो होदों। गाव जे जाम्बा, गाव जे मूर्ख, बिनि सिनायथिखौ गावनो होदों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' गुबुना बेयाव रावबो मूर्ख आरो जाम्बा नङा। बांसिन राकेश ब्रह्मनि बे मुस्लिम मिया माइन'रिटिनि टपिकखौ लानानै बाथ्रा बुंदों। बे एजेन्डा नङानो बेयो जेबो एजेन्डा गैयानो आरो थांनाय 5 बोसोराव जेबो एजेन्डा गैयालासिनो इडुकेसननि बेलायाव जेबो एजेन्डा गैया। मानो गैया जाखो एजेन्डा? गोबां इडुकेसननि सायाव एजेन्डा लाबाय, सुपार 50नि सायाव खामानि मावदोंमोन। नोंथांमोना रायजो राजाफ्रा दा नुगासिनो दं, दाख्लै 6 जन ना 7 जन एपिएससि आनजादाव उथ्रिना फैबाय। सुपार 50 बड'फा सुपार 50 इडुकेसननि सायाव थांनाय 5 बोसोराव। स्पर्टआव गोबां खामानि मावदोंमोन, स्पर्टनि सायाव बिटिसि बड'लेण्डनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय टेलेन्टखौ दिहुननो थाखाय, जौगाहोनो थाखाय गोबां खामानि मावदोंमोन। थ' बेबायदिनो गैया होननानै बुंदों आरोना। बेफोर जाम्बानि राव आरोना। बेफोर एकदम जेबो एजेन्डायानो गैयानो। बे टफि गाननाया, मिया मुस्लिमनि टफि गाननाया मानो एजेन्डा गैया जाखो? बेखौ दा बुंनो थाङोब्ला बियो गावनि पार्टिखौनो रायनानै बुंनानै लानाय बायदि जादों आरो। सिगाङाव बे खामानिखौ सोर मावदों? टफि गाननाय खामानिखौ सोर देखायग्रोनाय? रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ नङा होमबा? बेखौ बुंनो गोनां गैया आरो लोगोसे इउटुबारसो नालाय बेबो माबा माबि माबा थायो जाथ'बाय र'। हेलो भिउअर्स, गुड मर्निं अल। आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाय बेनो जे आं इउपिपिएल पार्टीनि सोमोन्दै बुंनो सानदों। जिहेतु 5 इयार्सआव थांनाय 5 बोसोराव जेबो एजेन्डा, कुनु डेभेलपमेन्टनि एजेन्डा गैयालासेनो, जेबो कुनु डेभेलपमेन्ट बा कुनु फाइनेन्शियली जेबो डेभेलपमेन्ट गैयालासे बा जेबो जेरैथिंबो कुनु डेभेलपमेन्ट गैयि, जेबो एजेन्डा गैयि पार्टी सालायबोनानै दिनै बे राकेश जाम्बाया बे जोंनि मुस्लिम भाइफोरनि टपिकखौ लानानै दिनै पलिटिक्स गेलेनो नागिरदों। इउपिपिएलआव ओरैबायदि मूर्ख लिडार दङ। तारमाने पाब्लिकनि माबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौ, एजुकेशन पारपासाव माबायदि डिसिसन लानानै रायलायनांगौ, माबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौ, बिनि जेबो एजेन्डा गैया। टफि लानानै एजेन्डा, टफिखौ लानानै पलिटिक्स मुस्लिमफोरनिखौ, आरो ओरैहाय वान जब, वान भट वान जबनो बबे फाग्लायावलाय मोनसे भटआव सोर फाग्लानो मोनसे जब होनो हानांगौ जाखो?
माने जेबो खर'आवनो जेबो गैया ओमफ्राय UPPL आवथ' बुहुत गोरों गोरों मानसिफोर दङ वेल एजुकेटेड दङ लेखा गोरों मानसिफोर दङ बिसोर मा जाम्बा नामा दिनै बे राजुआ जि बुंदोंमोन जे सासेल' देरहाबाबो सरखार दागोननो बे नोंसिनि क्वालिफिकेशन सार्टिफिकेटखौ बिसिना लाजोबदो जाम्बाफोर बेबादि एफा मोजां मोजां लेखा फरायनानै एफा जाम्बा बादि लिडारफोरजों नोंसोरो सालायजानो नाङा अबे संबिधानाव नुनाय नोंसोरो जे सासेल' देरहाबानो सरखार दानाय सासेल' देरहाबाबो सरखार दानाय बबे फाग्लायाव नुनाय बे UPPL आव बिसिबां वेल एजुकेटेड हाई क्वालिफिकेशन दङना लेखा गोरों गोरोंफोर नोंसोर बे सार्टिफिकेटखौ बिसिनानै लादो एफा जाम्बा जाम्बा लिडारफोरजों बेबादि सालायजानांगौ दरखार गैया UPPL आव खुनु डेभेलपमेन्टनि एजेन्डा गैया बिसिना बे मुस्लिम भाइफोरनि थफिखौ लानानै एजेन्डा माबा मोनसे भट होबा मोनसे न'खराव मोनसे साख्रि बेफोरबादिजों थगायजाबाय थागोन नोंसोरो मिन्थिबाय लाब गैया बेफोरबादि गोदाव सोराव लामा देखायग्रा लिडारफोरजों थानानै लाब गैया बेफोरबादि पार्टिखौ जों जायगा होनोनो नाङा मोजां बुजिनानै नाय बे सासेल' देरहाबाबो बे सरखार दाग्रा लिडारजों थायो नामा जाम्बा मूर्खफोर हट गोदाव सोराव